खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 15 आगस्ट मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों किलिकां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि नोंथाङा दिनै गोबां खामानिजों भुगिनो गोनां जागोन न'खराव दुखु जारलाजों भुगिनो गोनां जागोन नोंथाङा दिनै न'खरनि बिबानखौ बानस'नो गोनां जागोन वृष राशि गोसोआव खामानि मावनायनि गोहो फैगोन नोंथांनि मावनो लानाय खामानिया जाफुंसारनो हागौ खामानि मावनो गोसोआव गोहो बोलो सोमजिगोन मिथुन राशि गोसोआव गिनाय सोमजिगोन साननाय हनायफ्रा बारा जागोन माखौबा लानानै गोसोआव बानाय गिनाय सोमजिगोन नोंथाङा सांग्रां थानाया मोजां कर्कट राशि नोंथांनि दिनैनि साना जोबोद मोजां मावनो लानाय खामानिफ्रा जाफुंसारगोन गोसोनि हास्थायनायफ्रा गासिबो जाफुंसारनायनि मिजिं दं सिंह राशि दुखु जारलायाव गोग्लैगोन साननाय हनाया बारा जागोन साननायजोंनो गोसोआ दुखुजों खामग्लिगोन नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा कन्या राशि नोंथाङा इन्टारभिउ होयोब्ला मोजां फिथाइ मोननायनि आसा दं गुबुना नोंथांखौ गियान होगोन नोंथांखौ सोरबा मोजां खामानिनि थाखाय लामा दिन्थिनो हागौ तुला राशि न'खराव सुखु गोजोन फैगोन बिमा बिफानि फारसे अननाया बांगोन नोंथांनि फारसे बिमा बिफानि फोथायनाया बांसिन जागोन वृश्चिक राशि नोंथांजों सुथुरनि नोजोरा बांगोन नोंथांखौ लानानै गुबुना मुं सुलानो हागौ गुबुना नोंथांनि नंखाय बांखाय बाथ्रा बांसावगोन सांग्रां जानाया नोंथांनि मोजां धनु राशि दुखु जारलायाव गोग्लैगोन साननायफ्रा जाफुंनाय नङा गासिबो खामानियावनो फेलें जागोन नोंथाङा दुखुजों भुगिनो गोनां जागोन नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा मकर राशि नोंथाङा दिनै मोजां खौरां फैगोन बिजनेस मावोब्ला मुलाम्फा जागोन मोजां लोगो मोनगोन लोगोआनो नोंथांखौ मोजां खामानियाव लांगोन कुम्भ राशि सुथुरनि नोजोरा बांगोन नोंथाङा गोबां जेंनायाव गोग्लैगोन गासिबो खामानियाव लस जागोन नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा मीन राशि साननाय हास्थायनायफ्रा फैमाल जागोन नोंथाङा दुखुजों सहायनो गोनां जागोन गोसोनि लुबैनाय हास्थायनाय मिजिंआ गासिबो फैमाल जागोन नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन